सानै लाइमोननि जिउ खहा नंगौ लोगोफोर सानै लाइमोना केरेलायाव खामानि मावनो थांनानै बुथारजादों। स' लोगोफोर बिनिनो आं मोनसे क्लिप होगासिनो नोंथांमोना नायलांदो। जोबोद दुखुनांथाव केरेलायाव खामानि मावनो थांनानै सानै लाइमोना गावनि जिउखौ गारनो गोनां जादों आरोना माने। थ' बे निउसआ मैयानिफ्रायनो होगासिनो दिनैहालागै। थ' जोंबो नायबाय बिनि फेमिलिफोराबो जोबोद दुखुयै गाबदो। थ' गाबखागोन न'खराव सासे मानसि गोमाबाय जादो। थ' नोंथांमोना क्लिपखौ नायलांगासिनो। बे सानै लाइमोननि मुङानो जादों नोंथांमोना क्लिपआव नुगासिनो आरो बेनि एड्रेसा जादों धेमाजि डिस्ट्रिक्टआ। थ' नोंथांमोना नायलांदो जोबोद दुखुनांथाव लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर बै दंफां सिखावा सोर आरो बिदि खामानि मावनांला नोंसोर माहाजोन जाखाजोब्बाय माने दंफांखौ खाबै खाबै बुजिबायना फंबायमोन। जायबा जों बर' लाइमोनफोरा गोजान गोजानाव खामानि मावनो थांनाय नुगासिनो। थ' एसे सेबै थाबानो जाबाय लोगो होननानै पारमानेन्ट लोगो दासानसै लोगोफोरानो खोमायो मालाबाथ' गाज्रि मोननाङा लोगोनि बुंनायखाय खिन्थु सेबै था आरोना लोगोफोरबोनो एसे नांलाय खमलाया जालाबायो। थ' मोजाङै था सेबै था। थ' बेखिनिनो आंनि खावलायनाया। थ' भिडिअ क्लिपखौनो गासै भिडिअखौ जोबजासे नायलां जोबजासे नायबासो बुजिगोन। थ' लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना नायलांदो। थ'दो बिदिब्ला। दिपांकर बसुमतारिया जि मास मोनबासो जाहैबाय जानायनि गेजेराव बिथांमोना दंहैयोमोन केरेला एर्नाकुलम डिस्ट्रिक्ट पस्ट अफिस गोलैयो महातिपुरा। एसे थागिबि जायगाया जाहैबाय आदमपुरा कम्पानिपुरि। बेयाव सासे मालिकनि खामानियाव दंहैयोमोन बिसोरो समिल होनो टिम्बार होनना बुजायो। बे समिलाव खामानि मावगासिनो दंमोन बिसोरो मावनायनि गेजेराव बिसोरो लोगोसे फ्राय दंमोन सासेल' नङा महन्त स्वर्गियारि आरो लोगोसे दिपांकर बसुमतारि आरो लोगोसे उरिस्सानि गपाल मल्लिक आरो नगावनि सन्तोष रय। बिथांमोना बिदि लोगो जानायनि गेजेरजोंनो दाख्लै मैया थांनाय सनिबारनि समाव फ्राय बिगुमाया जेब्लानोखि बिल सिल होखांजोबलाङो बिल सिल होखांनायनि गेजेराव बिथांमोना ज' लोगो नांनानै गपाल मल्लिकआ होनदोंनो आं न'आव थांनोसै नोंथांमोनखौ आं माबा मोनसे खालायना गालांनोसै होननानै बिदि होननायनि गेजेरजोंनो बिथाङा महन्त स्वर्गियारिखौ रां होनानै लाल बथलसो लाना फै होननानै बिथांखौ थिनहरदों महातिपुरा बास स्टेन्डआव। बेयाव दंमोन जों बास स्टेन्ड खाथियाव दं जोंहा बियार बार मोनसे दं। बेयाव सब बुस्थुखौनो मोनो निसा जातिय बुस्थुखौ। बिनि उनाव सन्तोष रयआ जेब्लानोखि इयो आं बेदरखौ लाना फैनि नोंथाङा लालखौ लाना फैदो आं एवबाय थानि ज' जों गासैबो लोंलायसिगोन लोंखांनायनि उनाव गपाला गाबोन थाङोबालाय जों बिदाय होलायनोसै होननानै बिसोर ज' रायज्लायदोंमोन। बिनि गेजेराव सन्तोष रयआ सनिबार मोनायाव बिसोरो 10:30सिम थादों। 10:30नि मादाव सन्तोष रयआ गावनि रुमाव हाबहैदोंमोन। गावनि रुमाव हाबनानै बिथां महन्त स्वर्गियारि आरो दिपांकर बसुमतारि आरो लोगोसे गपाल मल्लिक बिसोर साथामा बे गावसिनि रुमावनो उन्दुना दंमोन। सनिबार खालि सनिबारनि समाव जादों सनिबार मोनाबिलियाव। बिनि उनाव बिसोरो ज' थानानै साथामबो उन्दुनोसै होननानै 10:30 समाव सन्तोष रयआ गावनि रुमाव थांनायनि सिङावनो बे साथामनि गेजेराव मा जाहोन जालायदों बेखौ सन्तोष रयआ मिन्थिया होननानै फोरमायदों। नाथाय आं सानोखि मा गावनो गाव लोगो जानायनि गेजेरजोंनो नाथाय आं सानदों मा आंनि बिहेव गेलेदों मा सन्तोष रयआनो माबा मोनसे निसा जातिय बुस्थु होनानै बिथां सानैखौ गावसोर क्लेम खालायनानै बुथारदों नामा होननानै आं सानखुमादों। दानदों होननायबो बाथ्रा खोनादों। बिथांमोन सासेखौ गोदोना दानदों होनदों आरो सासेखौ बिखा जराव दानदों होननानै खोन्थाहरदों सन्तोष रयआनो। नाथाय दाहालागै जाय माने नोंथांमोना जायखौ सन्देह खालामदों बिथाङा गावनो बुंहरदों सन्तोष रयआनो बुंहरदों। ओमफ्राय दा सन्तोष रयआ होनदों आरो दासिमहालागै गपाल मल्लिकखौ मोनाखै। ओमफ्राय कालिया होननाय सासेखौ पुलिसा लानानै सन्तोष रयआ नगावनि कालियाया उरिस्सा कालियाया हमजाबाय सन्तोष रयआबो हमजाबाय ओमफ्राय गपाल मल्लिकआ दाहालागै हमजायाखै। बेनि थाखायनो दा गपाल मल्लिकखौ हमनो थाखाय कालिया उरिस्सानि कालियाखौ केरेलानि पुलिसा दिनै फुंनि 3ता बाजानि ट्रेनजों गपाल मल्लिकनि न'हालागै फैगासिनो दं।
बे थांखिखौ खोन्थाहरदों आंनो सन्तोष रयआनो। दाबो बिथांखौ आंनो खोन्थानाय बायदिबा बिथाङा खोन्थाहरबावदो आरो आंखौ मा होननानै आं डेट स्पट जानायाव जायगायाव आं दा फैगासिनो दं आंखौ सिया लाना फैदों होननानै बेखिनिखौ आंनो खावलायहरदों।